खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चेन्नाइनिफ्राय गुवाहाटी इन्डिग' फ्लाइटआव आर्मिनि सासे डाक्टारा दावबायारिखौ अख्रां सायावनो रैखा खालामदों। अदालगुरिनि सासे फरायसाया राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजाव मुं थिसननो हादों। अरुणाचल प्रदेशनि नामसायाव आईडी बोखांदों। उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव सासे दुथाङा खाजादों। मणिपुराव 76 कौटि बेसेननि ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। बिसिखौ बुथारनायनि दायाव सासे रेलवे मावख'गिरिखौ गुवाहाटी पुलिसआ खादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चेन्नाइनिफ्राय गुवाहाटी फारसे इन्डिग' फ्लाइट 6E6011 आव सासे 75 बोसोर बैसोनि दावबायारिखौ भारतारि रौनिया हान्जानि डाक्टारा थि समावनो फाहामथाय होनायनि थाखाय रैखा खालामनो हादों। बे जाथाया मोनाबिलिनि 6:20 रिंगासोआव जादोंमोन। मख'नो गोनांदि जेब्ला बैसो जानाय दावबायारिया सांग्रांथि गोमादोंमोन अब्ला केबिन क्रुआ थाबैनो अक्सिजेन होदोंमोन आरो सावस्रि फाहामारि हेफाजाब बिनानै अनबोर्ड फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि आर्मिनि मेडिकेल अफिसार मेजर मुकुन्दना बेरामिखौ आनजाद नायखांनायनि उनाव बेमारिया रिएक्टिभ जाफिनदोंमोन। इन्डिग' बिरखंआव थोजासे मुलि थानायनि जाहोनाव डक्टर मेजर मुकुन्दना ORS जों लोगोसेनो खुगाजों सिनि जाहोदोंमोन। मख'नो गोनांदि गुवाहाटीयाव ओंखारनायनि उनावबो बेमारि दावबायारिखौ बिरखं गाथोननि इमारजेन्सि खथायाव लांनाय जादोंमोन, जेराव डक्टर मेजर मुकुन्दना सोलिबाय थानाय सावस्रि फाहामारियाव हेफाजाब होदोंमोन। बेरामिया आबुङै मोनाबिलि 8 रिंगासोआव नर्मेल जादोंमोन। अदालगुरिनि थाखो 8 नि फरायसा क्रिस्पिता भ्रादाना मुंदांखा राष्ट्रीय इन्डियान मिलिटारि कलेजाव मुं थिसननो हादों। क्रिस्पिता भ्रादाना बिटिआर आरो आसामनि गिबिसिन फरायसा जानायनि थाखाय अदालगुरिनि थाखो 8 नि फरायसा क्रिस्पिता भ्रादानखौ गोसो गोरबोजों बरायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। गावनि बावसोमनाय आरो आब्रुथिया जों बयखौबो गोग्गा होदों आरो बे थुलुंगायारि दावबायनाया जाफुंसार जाबाय थानो हाथों होननानैबो ससियेल मिडियायाव फोसावदों बिटिआरनि CEM प्रमद बर'आ। उदांस्रि साननि सिगां आसाम राइफल्स आरो CRPFआ जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनायाव अरुणाचल प्रदेशनि नामसाइ जिल्लायाव थरसे IED बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला IEDखौ नामसाइ जिल्लानि पियं बेंगंनि सिङाव थानाय नंथाव गामिनि मोनसे लामानि नालानि गाहायाव फबनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। मख'नो गोनांदि IEDखौ बेफ्रुनायनि सिगांनो थि समावनो बोखांनो हादोंमोन रैखाथि हान्जाया। गिबि नायबिजिरनाय बायदियै IEDखौ ओनसोलाव पेट्रलिं खालामग्रा रैखाथि जवानफोरखौ नोजोर होनानै फबनानै दोनदों होननानै सन्देह खालामदों। सासे उन्दै हिनजावसाखौ खाबु लानानै जिनाहारि खालामनो नाजानाय गुबै दायनिगिरिखौ सानब्रैनि उनाव नुनमाथि पुलिसआ खानो हाबाय। बे दायनि उनाव दायनिगिरिया खारखोमानानै गुबुनाव थाहैदोंमोनब्लाबो थुबुरियाव हमनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला दायनिगिरिया गुवाहाटीनि अन्थाइ कवारि ओनसोलाव थानाय गंसे माल्टि स्टरेज बिल्डिं लुगासिनो थानाय सासे लेबारमोन। बबेखानि थांनाय बुधबारखालि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि उनाव पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो खारखोमानानै दङमोन। बे जाथायनि बागै उन्दै हिनजावसानि नखरनि सोद्रोमाफ्रा नुनमाथि पुलिसनो अजद होनायनि उनावनो पुलिसआ दायनिगिरिखौ नागिरनो जुरिदोंमोन, जायनि फिथाइ महरै पुलिसआ जोबनायाव दायनिगिरिखौ धुबुरियाव नागिरनानै मोनो। दासान्दि आयेनारि नायबिजिरनायनि थाखाय दायनिगिरिखौ पुलिस थानायाव लांनाय जाबाय। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि बेरेखायै रैखाथि हान्जाया अपारेशन खालामनानै मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव 76 कौटि बेसेननि हेर'इन आरो मेथामफेटामाइन टेब्लेटखौ बोखांनो हादों।
स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै आसाम राइफल्स, मणिपुर पुलिस आरो CRPFआ जिरिबाम आरो पेजराल जिल्लानि सिमा ओनसोलाव थानाय जौतुरी काल आरो सापमपाइनि बराक दैमा सेर सेर थानाय थावनिफोराव पेट्रलिं खालामदोंमोन, जायनि फिथाइ महरै दैमायाव दावबायनाय गंसे सन्देह खालामजाथाव नावखौ रैखाथि हान्जाया लाखिदोंमोन। नावखौ हमनानै सिग्रोमनायाव हेर'इनजों बुंफबनाय 616 साबोन बाक्सु आरो 50,000 मेथामफेटामाइन टेब्लेटफोरखौ नावआव दोनखोमानाय थावनिफ्राय बोखांनो हादों। बबेखानि बे जाथायजों सोमोन्दो थानाय सिलचरनि सासे सुबुंखौबो खानाय जायो होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमायाव पुलिसआ रेल बिफाननि सासे मावख'गिरिखौ बिसिखौ बुथारनायनि दायाव खादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि बिसिखौ बुथारनाय दायनिगिरिया गोबाव समनिफ्रायनो खारखोमानानै दङमोन। खारखोमानाय रेलवे मावख'गिरिखौ राहुल सिंह होननानै सिनायथिनो होदों पुलिसआ। कामरुप जिल्लानि केन्दुखना रेलवे स्टेशनाव स्टेशन मास्टार महरै खामानि मावदोंमोन दायनिगिरि राहुल सिंहआ। बिसिखौ गावसोरनि न'आव थैनानै थानाय हालोदाव मोननायनि 2 सप्तानि उनाव सनिबारखालि खानो हादों पुलिसआ। राहुल सिंहआ गावनि सिनायथिखौ दोनखोमानो थाखाय गुवाहाटीनि मोनसे बिल्डिंआव सासे गावारि सिकिउरिटि गार्ड महरै खामानि मावफ्लादोंमोन। बे समाव राहुल सिंहखौ रङियायाव लांनाय जाबाय होननानै पुलिसआ मिथिहोदों। बेनि उनाव जायगायारि बिजिरसालियाव फसंहैदों आरो सानब्रैनि थाखाय पुलिस जिम्मायाव दोननो बिथोन होदों बिजिरसालिया। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सा-सानजा सीमा रेलवेनि मावख'गिरिया 2 जुलाइ खालि गावनि बिसिखौ गथ'फोरनि सिगाङावनो देगारजों सुनानै बुथारदोंमोन। गावनि फिसायनि आखायाव जिउ गोमानाय आइजोखौ अन्जलि सिंह होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।